खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबि बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। दैज्लां बोथोरनि अखा हानायजों दै देरनायनि जाहोनाव न' बां हा हु फरायसालि गासैबो खुरखालांजोबनायखौ लानानै सोरखारनिसिम आर'ज खालामदों रायजो राजाफ्रा। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गोदान बांगालजरा गामिनि सोरमांगा दैया सिलिंखार खालामलांजोबनायखौ लानानै दुखु फोरमायथिदों दि दैज्लां बोथोरनि अखा हानायजों सोरमांगा दैया देरनानै गामिनि फ्राय गं 35 नखरखौ खुरखानानै लांबाय। बेनि अनगायैबो फरायसालिखौबो खुरखाबाय। दा कमिउनिटि हलावसो फरायसाफोरखौ फोरोंथाय होगासिनो दङ। गासै थाखो 5 सिम सा 78 फरायसाफोर दं, नाथाय गंसे खथानि सिङावनो गासै फरायसाफोरखौ फोरोंथाय होनो गोनां जायो, जाय जोबोद जेंना गोनां होननानैबो फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। बेनि अनगायैबो न' बां खुरखा जानाय नखरफोराबो रिलिफआव थादोंब्लाबो जानाय लोंनाय माइरं दैरंनि जेंना होननानै फोरमायथिदों। ओजोंहाय दैजों खुरखा जानाय माखासे नखरा गुबुननि हायाव हा बिगोमाजों रायज्लायनानै बादा लुनानै थानो गोनां जादों। बेयावबो खालि 2 दानल' थानो गनायथि होदों होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो सरकारा जाहाथे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गोदान बांगालजरा गामिनि रायजो राजाफोरनि थाखाय राहा खालामनानै होयो, बेनि थाखाय रायजो राजाफ्रा सोरखारनिसिम गुरैयै आर'ज गाबहरदों। जाबाय थानाय पेरिस अलिम्पिकनि 12थि साना भारतनि थाखाय जोबोद दुखुनांथाव जादों। आइजो रेसलार जाय जारिमिन सोरजिनो थांगासिनो दंमोन, विनेस फगेट बिथाङा अलिम्पिकनिफ्राय डिसक्वालिफाइड जाबाय। फाइनाल गेलेनायनि माखासे घन्टा सिगांसो बिथाङा अलिम्पिकनिफ्राय डिसक्वालिफाइड जादों। फाइनाल गेलेनाय समाव बिथांनि लिरथाया 100 ग्राम बारा जानायनि थाखायनो बिथाङा पेरिस अलिम्पिकनिफ्राय डिसक्वालिफाइ जानो गोनां जादों। जायनाखि बिथाङा सिलभार मेडेलनि थाखाय देरहासार जानो हाखाबायमोन आरो गल्ड मेडेलनि थाखाय गेलेनो गोनांमोन, नाथाय बे समाव बिथाङा सिलभार मेडेलबो मोननो हानाय नंला आरो गल्ड मेडेलनि थाखायबो गेलेनो मोननाय नंला। रिपर्टनि बायदिब्ला फाइनाल गेलेनायनि सानसे सिगां विनेस फगेट बिथाङा गावनि लिरथायखौ सुदोंमोन, जेराव 1 केजि गोबां मोनदोंमोन। बेनिखायनो बिथाङा गावनि लिरथायखौ खम खालामनो थाखाय खानाय सिननायनिफ्राय लानानै हरसे साइकेल सालायनाय, एक्सारसाइज खालामनाय आरो जाया लोङालासे थानाय जादोंमोन। बिथाङा 900 ग्राम खमबो खालामनो हादोंमोन, नाथाय 100 ग्राम बांसिन मोननायनि थाखायनो बिथाङा फाइनाल गेलेनायनिफ्राय डिसक्वालिफाइ जानो गोनां जादों। बेबायदि दुखुनांथाव आरो जाथावै जाथाय जानायखौ लानानै जोबोद दुखुआव गोग्लैदोंमोन आइजो खमलायग्रा विनेस फगेट बिथाङा। जायनाखि लिरथाय खम खालामनो थाखाय बिथाङा जानाय लोंनाय जायाखैमोन, बेनि थाखायनो डिहाइड्रेशन जानायाव बिथांखौ देहा फाहामसालियावबो थिसननो गोनां जादों। ओजोंहाय जाहाथे विनेस फगेट बिथाङा सिलभार मेडेल मोननो हायो, बेनि थाखाय इन्डियान अलिम्पिक एस'सिएशना कर्टआवबो आर'जलाइ होदों। ओजोंहाय लिरथाय दैखांग्रा मीराबाई चानु बिथाङाबो गिबियाव क्लीन एन्ड जार्क केटेगरियाव 111 केजि लिरथाय दैखांदोंमोन आरो स्नेच केटेगरियाव 88 केजि लिरथाय दैखांदोंमोन। गासै 199 केजि दैखांदोंमोन बिथाङा, नाथाय बेनि उनाव क्लीन एन्ड जार्क केटेगरियाव 114 केजि लिरथाय दैखांनायावनो फेलें जानो गोनां जादों आरो 1 केजि लिरथायनि फारागथिजोंनो 4थि पजिशनाव थानो गोनां जादों आरो मेडेलनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों मीराबाई चानु बिथाङाबो। UPPL आरो AGP राजखान्थि दोलोखौ BJPआ जोगारबाय, नाथाय जेबो बुंनो हायाखै UPPL आरो AGP राजखान्थि दोलोआ। बे खोथाया आं बुंनाय राव नङा। BTC बिसायख'थियाव BJP दोलोआ हारसिङै गेलेगोन आरो पन्चायतआवबो BJP दोलोआ हारसिङै गेलेगोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंनायनि सायाव MLA अखिल गगैआ बे बिबुंथिखौ होदों। बिथाङा बुंथिदों दि गेदेर राजखान्थि दोलोनि आखल आखुआ बेबायदिनो जायो। जाय समाव नांगौ बे समाव खामानियाव बाहायगोन आरो जाय समाव गावसोरनि थासारिया मोजां बे समाव जोगारो। जाय समाव BTCआव UPPL आरो BJP राजखान्थि दोलोआ जयैनो सोरखार सालायगासिनो दं, बे समाव BJPआ BTC बिसायख'थिखौ हारसिङै गेलेगोन होननाया गोमोथाव, जेराव BJPआ BTCआव UPPLखौ होखारनानै गावसोर सालायनो नागिरदों होननानैबो बुंथियो आरो बेनो BJPनि थांखि होननानैबो फोरमायथिबावो अखिल गगैआ। ओजोंहाय AGP राजखान्थि दोलोआबो BDC होखारनो थाखाय हारिनि थाखाय ओनसोलनि थाखाय जोनोम जादोंमोन, नाथाय BJPजों थानो थाखायनो खाखौबो मदद होदोंमोन, नाथाय दा UPPL आरो AGP राजखान्थि दोलोखौ BJPआ जोगारबाय। अब्लाबो प्रमद बर' आरो अतुल बराया जेबो बुंनो हायाखै होननानै सोंखारियो MLA अखिल गगैआ। नबेल प्राइज उइनार आरो सासे इक'नमिस्ट महम्मद इउनास बिथांखौ बांलादेश हादरनि इन्टारिम प्राइम मिनिस्टार बानायनो थाखाय थांखि लाबाय। बांलादेश हादरनि प्रेसिडेन्टजों सावरायनायनि उनाव महम्मद इउनास बिथांखौनो इन्टारिम प्राइम मिनिस्टार बानायनो थांखि लाबाय आरो दिनै बिथांनो बिबानखौ गथायगोन, जायनि थाखाय बिथाङा दुबाइनिफ्राय बांलादेशनि एयारपर्टसिमबो सौफैबाय।
ओजोंहाय बांलादेश हादरनि प्राइम मिनिस्टार शेख हासिना बिथाङा गावनि बिबानखौ एंगारनानै खारनायनि उनाव बांलादेश हादराव थानाय हिन्दु समाजनि सुबुंफ्रा गोबां खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों। सिगांनि समाव जेरैबायदि सांग्रांथि होखानाय जादोंमोन थिग बेबायदिनो दा जानायखौ नुनो मोननाय जादों। जायनाखि बांलादेश हादराव दावराव दावसि जागासिनो दं बेनि थाखायनो बांलादेश हादराव थानाय हिन्दु समाजनि सुबुंफोरा भारत फारसे फैनो हागौनि आसा खालामनानै भारत आरो बांलादेशनि सिमा आसाम, त्रिपुरा, सोनाब बंग'फोराव BSFआ हाइ एलार्ट फोसावखादोंमोन। गमामायैनो बांलादेशआव थानाय हिन्दु समाजनि रोजा रोजा सुबुंफोरा भारतआव हाबफैनो थाखाय आसाम आरो सोनाब बंग'नि सिमाफ्राव थाफैनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय जेब्लासिम गोजौनिफ्राय बिथोन मोना अब्लासिम भारतआव सोनो हाया होननानै गोख्रोङै गसंथादों BSFनि जवानफोरा। जायनाखि बांलादेश हादरनिफ्राय बिथांमोनहा भारतआव हाबनो थाखाय थाफैदों बिथांमोनहा आखाइ खबजबनानै आर'ज खालामदों आरो बिथांमोनहा फोरमायथिदों दि बांलादेश हादराव बिथांमोननि सायाव गोबां हाराहास्ति खालामनाय जागासिनो दङ। हिन्दुफोरनि मन्दिरखौ अर सावनानै होनायजों लोगोसे हिन्दु समाजनि सुबुंफोरनि न'आव हाबनानै सुबुंफोरनि सायाव बुलाबुसि खालामनायजों लोगोसे न' बाङाव अन्थाइ खुबैनाय, अर सावनानै होनाय आरो दखान गलाफ्रावबो लुथिनाय जाथायफोर जागासिनो दं होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो जाहाथे बिथांमोननि जिउखौ रैखा खालामो बेनि थाखाय भारतआव सोनो थाखाय आखाइ खबजबनानै आर'ज गाबदों बांलादेशनि हिन्दु समाजनि सुबुंफोरा। फैगौ 3 सेप्तेम्बराव उफ्रा बिसायख'थि जागोन। रायजो सभानि मासिया लांदां जानानै थानायखौ आबुं खालामनो थाखाय मोनगु रायजोआव 12 मासनि थाखाय फिन उफ्रा बिसायख'थि जागोन। थांनाय 18थि लकसभा बिसायख'थियाव रायजो सभानि माखासे एमपिफोरा बाहागो लादोंमोन आरो देरहासारबो जालांनो हादोंमोन। बिथांमोनहा देरहासार जालांनो हानायनि उनाव लांदां जानानै थानाय रायजो सभानि मासिजों लोगोसे माखासे मासियाव एमपिफोरा रिजाइन होनायनि थाखाय गासै 12 मासिया लांदां जानानै दंमोन। बेयावनो फिन उफ्रा बिसायख'थि जागोन। 12 लांदां जानानै थानाय मासिफोरनि मादाव 6 एमपिफोरा लकसभायाव देरहासार जालांनो हादोंमोन आरो 2 मासिया एमपिआ रिजाइन होनायनि थाखाय लांदां जानानै दंमोन। बेयावनो दा फिन उफ्रा बिसायख'थि जाफिनगोन। 12 मासनि मादाव आसामाव 2 मासियाव उफ्रा बिसायख'थिया जागोन। मोनसेया जाहैबाय सर्बानन्द सन'वाल बिथां आरो गुबुन मोनसेया कामाख्या प्रसाद तासा बिथांमोनहा रायजो सभानि एमपिखौ एंगारनानै लकसभा एमपि जानायनि थाखाय बे 2 मासिया लांदां जानानै दं। बेयावनो उफ्रा बिसायख'थि जागोन। आसामनि अनगायैबो बिहाराव 2, हारियानायाव 1, मध्य प्रदेशआव 1, महाराष्ट्रआव 2, राजस्थान, त्रिपुरा, तेलेंगाना आरो ओडिशायाव मोनफायै गासै 12 मासनि थाखाय उफ्रा बिसायख'थि जागोन। फोरमायथिनो गोनांदि फैगौ 3 सेप्तेम्बराव फुंनि 9 रिंगानिफ्राय बेलासे 4 रिंगासिम भट होनाय जागोन आरो काउन्टिंआबो बे एखे सानावनो बेलासे 5 रिंगानिफ्राय जागोन। नेपाल हादराव फिन हेलिकप्टार क्रेश जादों। हेलिकप्टार क्रेश जानायाव पाइलटजों लोगोसे चाइनानि 4 दावबायारिफोर गासै 7 जिउ खोमानो गोनां जादों। एयार डायनेस्टि चपार बे हेलिकप्टारा नेपालनि सेयाब्रुबेसी जाय ट्रेकिं खालामनायनि पइन्ट बेयाव दावबायारिफ्रा हेलिकप्टारजों थांदोंमोन। बेयावनो हेलिकप्टार बिरनायनि 3 मिनिट उनावनो फोनांजाब गैयै जादों हेलिकप्टारा। उनाव नागिरहैनायाव हाजो आरो हाग्रा ओनसोलाव क्रेश जानाय हालोदाव बोखांहैनो हादों जेराव पाइलटजों लोगोसे 4 चाइनानि दावबायारिफोरनि गोथै देहाखौबो बोखांनो हादों। जाबाय थानाय पेरिस अलिम्पिकआव इउनाइटेड स्टेट्सआ बे समाव बयनिख्रुइबो बांसिन मेडेल देरहासार जानो हाबाय। गासै 94 मेडेल देरहासार जानो हाबाय। बेनि मादाव 27 सनानि मेडेल, 35 सिलभार मेडेल आरो 33 ब्रन्ज मेडेल। बेनि उनाव दङ चाइना गासै 65 मेडेल देरहासार जानो हाबाय। बेनि उनाव अस्ट्रेलिया 41, फ्रान्सआ 55, ग्रेट ब्रिटेनआ 49, साउथ करियाया 27, जापानआ 33, इटलीआ 27, नेदारलेण्डआ 20, नाथाय भारतआ दासिम 3 मेडेल देरहासारनो हाबाय। लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइन्सआ गुबुन गुबुन कर्सआव मुं थिसननो थाखाय लाइमोनफोरखौ हांख्रायहरदों। कर्सफोरा जाहैबाय नार्सिं केयाराव बेचलर अफ भकेशन, मेडिकेल लेबरेटरी आरो डी फार्मा। बाक्सानि बरमायाव थानाय प्रफेसर कल'नि आरो सप्ताहिक हाथाइनि साखाथियाव थानाय AISECT ग्रुप इउनिभार्सिटिजों गनायथि मोननाय रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइन्सआ नार्सिं केयार, मेडिकेल लेबरेटरी आरो डी फार्मायाव मुं थिसननो थाखाय हांख्रायहरदों। मुं थिसननायनि थाखाय प्रसपेक्टास होनाया जागासिनो दंखायो आरो आगस्त दानावनो मुं थिसननायाबो जागोन। गोसो गोनां फरायसाफोरा गोख्रैनो बेफोर कर्सआव मुं थिसननो हागोन। रोंग'थिया नार्सिं कर्स आरो मेडिकेल लेबरेटरीनि थाखाय जायखिजाया स्ट्रिमाव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन। नाथाय डी फार्मानि थाखाय साइन्स स्ट्रिमाव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन। मख'नो गोनांदि नार्सिं केयाराव बेचलर अफ भकेशन खालामखांनायनि उनाव
APC आनजादनि थाखायबो एप्लाइ खालामनो हागोन बिजाथिफोरा लोगोसेनो गुबुन गुबुन सरकारि साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन हस्पिटाल नार्सिं हम क्लिनिक बायदि बायदिफोरावबो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि अनगायैबो जौसिन सोलोंथाइबो लानो हागोन बिजाथिफोरा गुवारै मिथिबावनोबा आरो मोजाङै मिथिबावनोबा 8011133336 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों